मानदाय बाजाथे जे सौ खाजोना नामे बियां बियां एरिया थानाय बाहायके खाजोनायाबो जतननो मिडियानि बिसिन्दै खाखफोर खाजानि हामबाय जाफारो सेमटिनियारो 15 जिरानिया तपशिली उपजाति संरक्षित एडिसि केंद्रनि गोबाग्राबाय चंजाक प्रमथानि प्राचीन आनारस मारिओ भूटान सेबै गोबां बुधबाय कब्लाय खायदे होनै मानदाय हातिओ जोंथिनि रोड शो खालामलायनाय हिम बटक खालामलायनाय म हिम बटकनि बिसिमथै एडिसिनो तेबो फान कराक नुनानै एडिसिनि याफाओ डाइरेक्ट फान दिल्लीनि फायनाय एडिसि हामचायनि हानि राइट हानि अधिकार एडिसिनि यागो माया फाननाय अकग्न सावैजों जतति प्रसारक और कोनो पार्टी हलायावै एडिसिनि याफाओ डाइरेक्ट फान फाइके रां गोबां फाइके और डिपार्टमेंट गोबां फाइके अबसुदुति प्रमथानि सिबि बिनि सिबि लाभ बुंनाया कि प्रसानि लाभ बुंनाय बनिबागा जोंथिनि म मानदाय हातिओ म आमचानि ताखो काहाम बखो काहाम संग बुबाग्रानि मुक्तिनो हावो खिगलायावै बुसकांगो एडिसिनो तेबो क्राक फान होनानि बागै जोंथिनि हिम बटकनि बिसिमथै 12 तारिख एप्रिल फाइनाय रबिबारो आनारस मारिओ भूटान सेबै गोबां बुधबाय कब्लाय खायि बुबाग्रानो तेबो मोखां गोसों खायि बुबाग्रानो तेबो फान जुदि म फानबाय चिनि मानथाय सकताय जाहाथे बुबाग्रा चिनि याफाओ तुबै मानाते आसक सावैनो जों काबक चिनि हिम बटक रोड शो जांलाय सिनाय